everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोरबोजों आरो खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। आं दा दङ अम्बि मोनावहाय अम्बिनि फंबायजों मा नाम मोनलाय बेना? रिकी। औ रिकीजों दं आं दा गेलेगासिनो। ओमफ्राय दिनैहाय आङो आब' पुर्णिमा मेकआप आर्टिस्टनाव थांगोन। नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जानो हागौ आब' पुर्णिमाखौ। आब'आ दिनैहाय आंखौ एसामिस ब्राइडल मेकआप शुटनि थाखाय लिंहरदों, जेरावहाय माबा गौराङावहाय ओरैनो माबा मा होनलाय फट'शुट लाहैगोन दिनैहाय। माने आब'आ एसामिस ब्राइडल मेकआप खालामगोन आरो आंखौ एसामिसनि। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौ आब'नि मेकआप खालामनायखौ आं देखायगोन, माबायदि खालामो आब'आ। आरो आङो लोगोसे आब'नि गासिखौबो लिंकखौ इन्स्टाग्रामनिखौ ओमफ्राय बिदिनो फेसबुकनिखौ आं होना खागोन आरो नाम्बारबो होना खागोन आं आब'निखौ। गाहायावहाय डिसक्रिपसन बक्सआवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जायफा इन्टारेस्टेड आरोना मेकआप खालामनायावहाय एबा मेकआप कर्स लानायावहाय जायहा इन्टारेस्टेड। माने सोरबा सोरबा हाबानि थाखाय मेकआप खालाम लेंहरोना, बेबो आब'आ खालामहैयो। ओमफ्राय सोरबा माने कर्स लानो गोसो जायोना, आब'आ कर्सबो लायो 15 डेजनि थाखाय ना अम्बि। औ दा जागासिनो मार्चनि 1निफ्राय जागोन खोमा। आं होना खागोन, जायखिया नोंथांमोना नुबानो मोनथिखागोन। स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ। थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा नै फैबाय आङो फैनायखौ देखायबाय थायासै, जोंनि न' खाथियावनो बारा गोजान नंखाया। ओमफ्राय मेकआपखौ नै आब'आ खालामनायखौ स्टार्ट खालामहांबायानो, लासै लासैनो खालामलांसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आब'आ माबायदि खालामहरो आरो माबायदि मोन्दों आंनि मेकआपखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। आरो मोजां मोन्दोंब्ला शेयार खालामबावनाङा दे। बङाइगावआवबो स्टुडिअ दं ना आब'? नायनो बे देलायनायखौ। आयौ मांटिका लागायदों मालाय। रोंखादों आङो बेरलांगोन होननानै। बै दहायनिया साबसिन नुदोंमोनदां आब' जाफिया ना गाज्रि नुदों? लाइटद्रायथार। होमबालाय बैखौ होननानै नों गल्डेना एसे गल्डेनफोरखौ समायगोनदां। गोजाखौ बारा बेरा मोनो आं। नै दा खानायखौ खालामगासिनो, मोखांना अलमस्ट जाजोबखाबायमोन, ओमफ्राय दा खानाय खालामगासिनो आरोना। ओमफ्राय आं पार्सनेलि बुङो आरो कि आं आब'नि मेकआप खालामनायखौ जोबोद मोजां मोनदों। माने आंनि माबाजों मिलायदों आरोना, नङाबा आंखौ देलायलाबायबा माने बोरैबा नुयो। ओरैनो माने आंखौ बुंनोसै आरो आङो माने ओरैनो लिपस्टिक ओमफ्राय एखमबा आइलाइनार एखमबा ओरैनो फाउन्डेसन होनाय जायो आरो मोखाङाव, बाट एथ'बां बिदि देलायनाय जाया। ओमफ्राय आंखौ समायाबो। ओमफ्राय मोनथिया नै आब' खालामनाय लोगो लोगो दाखालिहाय आलला लुकआनो चेन्ज जादों आरो ना। माने पार्सनेलि आं बुंबाय आरो ना, आं बिराद मोजां मोनदों आब'नि माबाखौ मेकआप खालामनायखौ, आंनावबो मिलायदों। ओंखायनो नोंथांमोना जुदि माने बिदिनो सिम्पोल मेकआप खालामनाय एबा पार्टि मेकआप खालामनाय एबा ब्राइडेल मेकआप खालामनाय हाबानिफोर ओमफ्राय खानाय स्टाइल खालामनायफोरखौ सोलोंनो लुबैदोंबा आब'नाव कन्टेक्ट खालामनो हागोन, DM खालामनो हागोन आरो। आं आब'नि गासिबो डिसक्रिपसन बक्सआवहाय बिनि लिंकफोरखौ माने बिनि नाम्बार बिनि माबाखौ होना होजोबखागोन आरो आङो। ओमफ्राय आं मोजां मोनदों। ओमफ्राय नोंथांमोनाबो खिन्थाहरदो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआवहाय ना। माबा मुसुगुर दाग्ला फुनबा बेखौ मोजां नुयोमोन ना, ओमफ्राय जा मोजां नुदों नै। जोंना लाजिसोयो, नोङो हगारगोनथ' जारौ। हा मा होनदों? जा मोजां नुदों, सयथिबो नायखादोंलै आइयै। सोर बियो सोर? जोंथ' सिनायालै बे सोर हारसा हिन्जाव।
गोमो आसामनि सिखौ जौबादों नों जिरायदों जायाखै औ गोजौ नुद्रायबायनो गोजौ खालामजाया आइसखौ बानायनाय बायदि आं माबा आं नुना सौया नोंखौ बेखौ ओरैनो दोनदो ओरैनो माबा दोनदो बांद्राय खाथियाव जाबाबो ओहो एसे खाथियाव ला नोजों हाबनानै सहरसै नामा आरो हनै थारा माबा जाबायदां आब' बोखथिंनाय जाबायदां नै दा मेकआपआ जोबजोब्बाय ओमफ्राय दा ओरैनो भिडिअ ओमफ्राय फट' लागासिनो जोङो ओमफ्राय आं बाखि सबथ' मेकआपखौ ओरैबायदि मोजां मोन्दों आं पार्सनेलि बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय दहायबो आं जोबोद मोजां मोन्दों ओमफ्राय दा एसे एनै फट' बिदिनो भिडिअ लागासिनो ओमफ्राय लोगोसे आं जेरै बुंदोंमोन 15 डेजनि ब्राइडेल मास्टार कर्सबो फोरोङो आब'आ नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडबा आब'नाव लाफैनो हागोन आरो ओमफ्राय नायदो आरो कमेन्ट खालामदो नोंथांमोना माबायदि नुदों मोजां गाज्रि खिथाहरदो ओमफ्राय आङो बे भिडिअखौ बे ब्लगखौ आङो साननैनि उनावसो होनाय जादों आरो ओमफ्राय आङो इन्स्टाग्रामावहाय अलमस्ट पस्ट होखाबायमोन दाखालि मैया सिगां जेला बे मेकआपखौ खालामदोंमोन बे मोनायावनो होदों आङो ओमफ्राय नोंथांमोना जोबोद अननाय होदों आरो जोबोद स्ट'रि दोनदों आंनि फट'खौ बिराद माने बुरजा गोबाङानो आरो ना दोनथ्र'बाबो दोनथ्र'नो हायै बायदि जादों आङो माने जोबोद मोजां मोनो आरो ना बिदि माबाबा ओमफ्राय इन्स्टायावथ' आङो मानसिफोरनिफ्राय माने मेरला मेसेज हरदों आरो आब' आलदा नुदों नों बायदिखौनो नुवाखै माथो बेलेग नुदों आब' आं सिनायलायाखै होननानै माने जोबोद मोजां मोनो आरो ना बिदि माबा बुंहरबा ओमफ्राय दा नै इउटुबाव होबाय आङो स' इउटुबावबो नोंथांमोना कमेन्ट खालामदो माबायदि नुदोंना ओमफ्राय इन्ट्रेस्टेडबा आब'नाव कर्स लाहैनो हागोन एबा सोलोंहैजानो हागोन एबा लेंहरनो हागोन बेनोसै आरोना नै मालाय बेना फट'सुटआ ओरैजायसो अबेथिंजाय नैबेथिंजाय जा बरिया नुदों नायलाय आयै आब' नायलाय भिउआ How is it? बे भिडिअ खालामदोंमोन फैयाखै मा जाखो नों बिसिनि थायोबा नुगोन नो आंनि खिथुआव थाबासो नुवा नोंखौ आं हाला खुवाखौ बिसिनिखौ हेल' ओइ नै जोंहा जुखाम जाबोबाय नैबे आब' जाहोदों जोंखौ दा हाथायाव नों बुलायो ने अ नै मेला जागासिनो गौराङाव